कमलापतिले बुमा कतैबाय सातौ जागै नवमा तंलिया बुंदल सातयै आरवायसा उरवायसा बलं बलं गुरिवै हाफार मालिया हाफार समावै दं अगो माइ गोरै खरक थक गोरै जांगरै गोरैखे हाथाय थाइसिनि दैबो बक्सिनि दैसा दैबे गुरिवै साक साकनि कपालनि कथमा न खावसावै साग्लिया बनि मकलनि दै कामां कामां बोखाबान सावै सोलोक सावै शुधु आमा समुद्र आमानो खुलुम सावै दियायै दं कमलापति लगेव पुंदल सातयै वान सकते साल हावै हर मोनागै हाफार मालिया बियां थांसिनाय बर' तंसिनाय हर मोनागमा बलं कुथुक मावा मैत मानजागमा बिसिंगो ताइबो बुमानो मैत मानजागै आनि आमा तंखलायले अमहाय बुगि मेरगन बुगिया यौख्राम ओ समुद्रा ओ आमायै ताइबो सैतिन नों बानो